सेल' ना आंखौबो बिसोरो थानो ओरैबायदि समायो माने खुलुमबाय सोनाफोर आंनि जबान ब्लग इउटिउब थामोनखौ फिन खेबसेयाव बरावबावबाय शर्मा जिउ भगवान नाय महर लानसना दामुगै ओमफ्राय ब्लगखौ फराय जोबजासेल' मोनजाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय नोंथांमोना नजाराखौ नायखाबाय जानो हागौ दाखालि जायफोरा आङो गंगा स्नान अष्टमी समाव ब्लग सोदोंमोन बे जायगायाव फैफिनदों आरोना नै गोथार जायगायावहाय जाला माला नङा सोनाफोर दाखायथ' होंगो दोंगो मानसिमोन ना बेफोर जायगाया बुंफावजोबनायमोन ओरै खेराइ जानाय मा जानाय दाब दाब मोनथाम मोनब्रै जायगानि खेराइ जानाय ओमफ्राय आं सिगां ब्लगआव बुंखादों जोंहा बाहागिया उन्दै मोनबाय नालाय जोङो मन्दिरावथ' हाबनो मोनथ'वा सुवा जाथ'बाय नालाय ओंखायनो नै बिनानावजों बे नानिजों हाबफैबाय आरोना बैहाय जों गाहायावनो थाथ'नोसै लेथेर फेथेर दैया अखा एसे हानानै एसे देरदों आरोना बिनानावखौबो बेहाय लाबोफेरनाय जायाखै माने बिमादैखौ ओंखायनो एसे नायथोंसै आरो मन्दिराव एसे हाबथोंसै होननानैहाय दुगैखां लोबस्रां धुप एसे सलाय एसे बिबार एसे लानानै हाबफैबाय आरोना ओमफ्राय आंखौ एसे होबथा होबथा रायलायनाय नुदोंना मानो होनबा बुनायानो सानायानो दासिमबो खाराखै पेन किलार गरनै गेसनि बरि गरनै जागुलायबाय आं थेवबाबो खाराखै आरोना दासिमबो एकदम थिल थिल जानानै दङ हागोमानि मोदोमा आरोना ओरैबादि थुख्रांनानै दं हाथाया मालानि जुगाव हामबावगोनथाय आजि पर्यन्त बैसागोनि आगोलनिनो बियो सानबा सयदिन जालायनोसै आरोना दासिमबो बे अबस्था थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं दिनै ब्लगआव नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामना होलांबानो जाबाय आरोना थांखो इसोर ओइथिं बेरायहैबाय एसे ओइ दै गुदियाव मोनहैबायानो मालाबानो दाख्लै बेफ्रावनो खम मानसि ओमफ्राय केस्ट्रि जानाय मा जानाय बेफ्रावनोथ'मोन गासिबो जानाय आरोना बेफोर जायगाफ्रा बजाय गोजामोन ना सोनाफोर दाखालै आं ओइथिं बिमादैमोनखौ लोगो हमहैफिनसै मन्दिर सेरजों फैला आरोना दानि एकदम मा होनबावनो आरो हां थोनो थोनो जाजोबलायनाय घटना जानानै थांबाय दानि फिसा फिसा सानैया मन्दिर सेर सेर थांदोंमोन नालाय ओमफ्राय जोंहा बे मन्दिराव थाग्राया मा होनबावनो आरोना बाबा शिबनि गोदोनायाव थाग्राया एकदम आथिं सेरजोंनो आंथ' दाखालि देखायखादोंमोन ना फिसा फिसा आथिं नोंथांमोननो सेरजोंनो आरोना थाबायबाय नागेश्वरनि थानाया मन्दिरखौहाय फोल्ला फोथाब इनिफ्राय होख्रांनानै खालामनानै सानैबो होदों आरोना ओमफ्राय बियो बिनि बाबा साबिखौ शिबनि लानानै गोदोनायाव दं थाग्रायाबो थायो बेयावनो बागदावनानै साइडआव फोल्ला फोथाब लेंहैबायमोन फारसेथिं आरोना थांबाय हाबनोबा आरो बिफा फिसायाव बिमादैया बेयावबो बारदावनानै फोल्ला हाबखुसा फोथाब थारदों फारसेथिं ओमफ्राय नोरैहाय बाथौ खारस्राबाय आरोना मन्दिरारि आं ओरैबायदि माने बेखौबो दाख्लै देखायखादोंमोन ना बिखा बिख्लो दुब दुब नाथाय होंगो दोंगो थाखा मावग्लुंजोबलायलायनाय थुख्रा जालायनाय दसेनो हें हुलुस जालायनाय थुलुस मबाइला ओमफ्राय मन्दिराव बेयावबो दाहाब हाबथोंसै होननानैसो माना होनाय नुफेराखैना जाखोना माखो आरो मन्दिर सेर सेर जेरावबो मन्दिर गेटसिम मोनहां बिदि मोनहां जाबायमोन बर'नि आरोना गामसा दख'ना गानहोनाय मुरथि मोननो इसोरा थाङाना नायो बुहुत आरोना खम आंबा नुनानै जोबोद मालाबा मा गोजोनो ना ओमफ्राय नैबेथ' सौगुलायखो ना माबा कमिउनिटि मोनसे हल आरोना हाबा आरि जाबाथाय मन्दिराव दाहाब बेयावबो माने होननानैसो थानो हायै जाहैदों फोरमायना होनाय जाखो हाबाबो जाफैयो एकदम फोल्ला बेवहाय फोथाब फाग्ला आरोना बाबा दसेनो मन्दिराव बाबा शिबनियाव आरोना हाबा फुजा आरिबो होखांखाय आंबो खालामनानै ओरै हरो ओमफ्राय गिदिंनासो आलासि दुमसि फैफिनबाय मन्दिर हाबा मोखांजों जानो फैयाखिसै आरोना फैनायफोरा हाबा होनो फैनायफोरा ओमफ्राय आंथ' ओरैहाय दाखालि देखायखाबायानो कमिउनिटि हलाव थानो नोंथांमोननो हायो आरोना हलावहाय दा मानसि आं गैया नैबे हाबफेराखै माने थाला हला मारिनायसो गोदानसो आरोना माबे ओमफ्राय समाव ओरै ओमफ्राय लेट्रिन खयथायाव लुट्रिन फैयोथाय दंखाजोबो खुलिगोन दैनिबो जोंबासो खुनु प्रब्लेम मोनथिसिगोन गैया ओमफ्राय 24 घन्टा दै मानो होनबा सेरावनो वाटार साप्लाइ दंखायो नालाय टेनसन गैया आरोना फुजा होखांथ'वाखै इसोरो दा रावबो गैया नालाय खिन्थु पुर'हितआ दङ ओमफ्राय मोजां आरोना दा सान्थि फुंनि आलारि बाथि आरि होनायजों ग्रोब जानाय आरोना आठथा जाबाय दा फैदो फिसा फिसाजो बाबायालाय बाबुआ हारसिं हालासो गारबोबावदों
आं दाख्लैयो नोंथांमोननो फोरमायनो मोनदों ना मोनाखैमोनथाय बेहाय आरोना सासे बर' बुरै फुजारि थाबाय थायोमोन आरोना बिदिनो बे बर'नि मन्दिरावहाय ओमफ्राय दा थैबाय आरोना बियो गैला ओंखायनो दा पुरहित गैथ'ला माने बे थाबाय थायोमोन हरबो थायोमोन बेयावनो थायोमोन जेब्लानो फैयो अब्लानो लोगो मोनफैयोमोन आरोना जि हाबफान दावराव नानिया नै मा होनबावनो आरो हामा हामबा बुजिया दे इयावनो था आब'आ फैखागोन ना आब'नो थांनो थिं दामनो होननानै दावराव खालामगासिनो दे आं बे मन्दिराव फैबा जा गोजोनखायो आरोना मा होनो एथ' गोथौ जायगायावबो जे जोंनि बर'नि बिदि मन्दिर लुनानै दोनफैनाय दङ बाथौ दोनफैनाय दङ एकदम प्राउड फिल खालामनानै गोजोनखायो आरोना आङो आंनिबाथ' बे जायगाखौ फुरा डेभेलप खालामनांगौ आरोना धुबुरी डिस्ट्रिक्ट मालाय मा जानो इसिबां जे माने गोथौ मोनसे मन्दिर दंफैयो बेवहाय बर'नि जोंनि आरो जोंहा नैबे बाबा शिबनि अन्थाइ मुर्तियाथ' थाखानायानो एकदम बहुद फुराना आरोना नोंथांमोना सोरबा सोरबा सान्द सदागरनि सल'खौ फरायदोंबा एसे मिन्थिगोन आरोना बे सान्दारदिङा हाजो जोंना बेनो दे खुलुमै फैथोंसै मादे ओमफ्राय नै इयो मा होनो सिम्बोरगाव गुरु चौरासिआ गुरुनि मन्दिर दान होनाय जाबाय आरो बियो सिम्बोरगावनिफ्राय दान होनाय आरो मन्दिरा ना मा खालिनि मन्दिर दान होदों आरो दे बिदिनो अबेबा गामिनि मोनफा मोनफा लुफैनाय खुलुमनानै फैथोंसै बिमादैया साथाम मानसिया मालाय बेयाव गेमनो बाबा दहाय सुग्रुथारदोंमोन सना माने बाबाना सिङाव ओरै जाखादोंमोन सिंजों ओमफ्राय नोंसोर बारल'बाय ओमफ्राय नोंनावबो नांदों नोंनाव नांस्लाबासै नों खारबाय नों नुथारदों ना जोंहा मन्दिराव हाबनो मोना नालाय जोंखौ इसोरा माना खालामदों आरो मा इथिं थांनाङा होननानै नोंसोर ओरै मन्दिर गेटसिम मोनफैनोसैमोन ना दंमोन आरो बेबो बारलांनानै फोरला फोथा थांबाय ओमफ्राय ना नुवासैबो थ्रो बबाय हाबैखो ओरैनो मोनसे गोथार मन्दिर जायो नामा नङा होमबा सुनाफोर सुवा सुथि बिदिथ' हाबनो मोना आरो जोंनि हिन्दु धोरोमाथ' बे जोनोम जानायखौ एकदम मेन सुवाखौनो मानियो बे हिसाबै बायदि मोनलायलांबाय आरोना आं गोसोआ खिन्थु दासिमबो बिखाया दुब दुब मोननायानो बोरैबा खारा मोनगासिनो दं आरो बिनि सायाव बिफां जादा आंनि आथिङाव बिलाइखौ ओरै होफैबाय आंहासो फोरला फोथाब बाबा माने आं गिगासिनो दं होननानै माबाबाय नालाय आरो बिनि सायाव आंखौ एसे मिनिहोनो सानबाय खोमा बिलाइफोरखौ आथिङाव ओरै खालामफैबाय आंहा फोरला फोथाब नुस्लाबा आंहासो जाथो खालामो आंखौ बिदिनो गाबुनो ओंखारलायथारो आङो जानला मालाबाथाय ओमफ्राय नै हाजोआबो स्रां जानानै दं आरोना दाख्लैनि अखाजों सिदोमा हाफ्रा मोजां जानानै दंथारसै आरो नै अन्थाइ अनलानो खुसि हाजो गाखोनो होनदों नामा हाजो गाखोनो ससे गाखोयोहाय बै अन्थाइ साफायावहाय दाख्लै मालाय खथ' गाखोदों ओमफ्राय जिरायग्रायाबो थान्दा जा मोजां होखादों नैबे बिफाङा देन्जार जाबथु जायोना सुनाफोर नोंसोर सिनायोना सिनाया आं जा मोजां मोनखायो सायानि थाखाय आरोना नै बियो बिदि बिफाङा ओमफ्राय बिदि बिफांनि सिङाव जिरायग्रा आरोना बिराद थाब देरनाय मोनो आरो अराय सम बिनि बिलाइखौ गोथां मोनो आङो आरोना लांदां जानायखौनो मोना आङो जाबाबो बुहुद खम दाथ' बैसागो बोथोर ओइ दै फारसे एसे थांनोसै आरोना बिसोर एसे दै गानाय थांसै दैमा फारसे लासै ओंखार गोलैगोन बेहाबो बामजाबावासो नै इङियावबावसो ओमफ्राय फैयै फैनानै नै बेहाय जोंहा दखान दंबावलायसै आरोना बिथांमोननि मानो होनबा नै बेयो सेल' स्टेन्ड आरोना नावनि स्टेन्ड बेखौ बारनानै रोगायो ओरै फैगासिनो सेल'जों बिथांमोनानोसै बांसिन दखान गंनै आं हाला बेहाय रुटि एवनाय जालांसिगोन नामा रुटि सबजि बिसिनिखौ माथो जिरायहैबायसोलाय भगबान मा मोनो हा मा मेथाइ दङ मा मेथाइ दङ जानला मानला जाहैलाबायखो दे पेकेटखौ ला दे एवनायखौ जानांला अबेखौ लानो नोंहालाय अबेखौ बिखौलाय नों माला जानाय बे
दासो आं बिसिगोन ओइ बिसिगोन मालाय मालिकआसो बिसिगोन बेफोरखौ नुबाथ' बहा थानो हाबावनो रंगिना संगिना दे लादो ला ओमफ्राय इटा दे थ' खुलिया मालाय बाक्सु ट्रलि ट्रला लानानै अबाव थाङो अबाव फैयो दै बारनानै थाङो आरो ना पानी पार होया की गाँव आसे रे भाई पानी पार होया की गाँव आसे मेल्ला गाँव ना नै जालायबाय जोंना हाहाकार गाखोनाया आरो ना थया हिमनाखि ओइ फाले पानी पार कराया देख तो देख 200 টাকা बोले थया हिमनाखि की गाँव आसे रे इफाले दादा বহুত গাঁও আছে बेरे আহিম চল চল আমার ঘৰত যাবি খাই খাবা হয়তো হয় জালুকি আনবি না জালুকি अ अ রসুন अ नाखै मालाय गारि गुरि रोगानानै लानानै फैयो मानो माथो दोनलांसो नागिरदोंमोनलाय इसोरखौ दोननानैसो फैनो नागिरदों ए जय मा गंगा गाखोलायबाय जोङो नै नुहुरस' हायै दैयाव आरोना ओमफ्राय लोगोफ्रा नायदो नोंसोरखौ दोनलांनो नागिरदों आरोना जोङो दै बारजासिम এটা সোশ্যাল মিডিয়া দেখা পাবো টিভি मानसिफोर मोनलाय जाला माला 20 रां लायोनो मालाय बारगासेयाव ओमफ्राय जोंखौ आरो 200 रां बिदों आरोना ओइ फौजि बिथांनि खाफालाव लिरनाय दं खोमा आयाद माहाजोन सेल' ना आंखौबो बिसोरजों थानो समायथारोहाय ओइ नोंहाबो आंखौबो बिसोरजों थानो ओरैबायदि समायोना माने खर'आवनो मोनसे खोख्लोबनांसिगौमोन आं বহুত মানে ওই দে ওই খা दै मालाय बथलाव दै सोदों लोंबाय मालाय नै वाव ओइथिंबो नाखि गय दादा अल्प मेकअप लागाबा लागसिन पाउडार आइफोन देलायदों मालाय साबस्क्राइब करि दे इउटुब चेनेल आसे आमार मानो बिदि मालायनि मबाइलाव खामना हरनांगौ नोंलाय बेयावनो गार बाबा आगोलाव मालाबा दैबाना समावहाय नाव फिसाजों गाखोनानै थोथोर बोबोरनो ओमफ्राय दा नै इयो सेल' आरोना आगैमोनखौ दोनलांनो बैयाव आवबाय थांबावनो नुहुरस'आ cái nào thế à balikan mari pak Bangladesh मोनफैबाय सारि गेले आमाक
আৰু আৰু উঠব লাগিব না না এলা বালা বালা যাব লাগিব না নামিব নেকি নানামি আমি নিবা আইছে নিবার আইছে ও কত ঘুরতে তুমি না খাবার কই আমি খুদালা আগে না tata ôi mày nào tata không có thằng này mà đây Bây chúng thầy đi sao tôi thấy đấy. Đây nó sẽ sát trong đây. Foto kèm đi đây. Foto kèm đi đây. Foto này. Foto này. suka papor bây giờ ra khả lạ tôi nhớ nó ngon được mình lại tôi mà đi theo được mình lại ô mình có thằng cửa ô bị cô tôi bị nít một đôi bị chừng phải mấy đông mày bảo ta bất động 이만 순도 누구를 하죠 그나거든. 아이 그도 가는 하그라바이 딜랑랑 그 전에 하죠 슬림 누구를 내래 마트. 예 코민치야 마마동 오나 바트라 방티야래 마트. 그 전에 하죠 슬림 누구를 말라니 마바 모장 누이 했네야. 어? 에 말라바 비오 릴스 만에 그냥 20 টাকা 니 팔아 가खनानै माबाजों खाइलुरि ब्लग जों आंजों जोहा एकदम दुमके बाला हामान नागिरबाय बाय नोंखौ नुवा होननायखौ गाना बिदि जागोन जोंना बाला हामान नोंखौ नुवा होननायखौसो गाखोबावबाय नै बिथांमोना एबार ओइ आइजोफ्रा थांबाय नालाय एबार नानै आइलाफोरखौ लांफानोसै जोङो नोंसो जाबाय नों जाबाय जायासै मामाजों हरबाय बिथांमोना गाखोबाय नै लागायफिनबाय जिरायदो बाबा थांफिनसैलाय मोननोसै जोंहा ओइ मन्दिर सिदा लाखिसिगोन आरो जोंखौ मानो होनबा जोंना फिलफिलिया बेयावसो दं नालाय गावस्रा ओमफ्राय बैयावसो थाथ'हैगोन ना हमो हनै ओइयाव लाखिनोसै जोंहा ना बेलाय ना नुदों ए ना बारनाय नुबाय मालाय खुसियासो 시슈 바이디 마방 문신 바르든 हा सिसु दङ सिसु बारो हनै ना हमनो किनारा मोनबाय जोंहा नावा जावबो आदा बास्राम होननाय नावा जावबो आदा बास्रामा जोंना बेनो जाहैबाय आरो थ' ओंखारनोसै र' जांख्लाजोंसो ओंखारगोन आंहाबो दे जांख्लाजोंसो है गाखोनो हाला दे गादो एसे गादो दे एसे गानोनो गाथारथोंसै नाहरलाय सानैबो बाबा ओइ हे माथो गाखोनो गोसो गैला जोलैफ्रा हनै सेन्देला सोरनि गलांखो ना माखो हनै जुथाया गोसोमा हानत सिसुआ आखाइ हमनानै लाङो होनबाय लेंनानै लाङो फैदो ओमफ्राय बैहा मालाय ओंखाम फैलायबाय खोमा ओंखाम सोमनाय बानलु बाथोन आलु बाथोन लानानै फैबाय खोमा फिसाय नै बरिया आरोना ओमफ्राय गेलेनो अहायाखै आलासिया जोंना हाजो गाखोनो लेंगासिनो बिदानाव हाजो गाखोनो खि गाखोनोनो जोंथ' बिसोरजों हाजो गाखोबाय थानो हाला संहैनांगौ खावहैनांगौ जाहैनांगौ लोंहैनांगौ जों साथाम आनज्रायग्रोनो सानबाय आरोना दा उन्दै जादाबा मा हालोद देखायबावो टाइमा खय जाखो 10ता जानो 5 मिनिटल'सै 2 घन्टा लाबाय 8थायाव फैनाय 8था 9था 10था थ' नै अखा हानायखाय बालाबारिया दा एकदम सिदोमा आरोना नङाबाथ' राजस्थानावबो हास्लाबामोन आं गोदो गोदाय मालाबा ब्लगसआव देखायबायमोन मानसिफ्रा अब्ला आंना खममोन लोगोफ्रा दा बारायबाय नुवाखैबा एकदम नागिरना नायदोहाय बाराबा
नर्माल सिम्पोल थाजिम जानानै दं आरोना ओमफ्राय जेला दैबाना गिदिर जायो अब्ला नैबे अन्थाइसिम दैया फैथारो आरोखि ओमफ्राय गोजौआव गाखोफेरा मालाबाबो मन्दिर सन्दिर गाखोफेरा खालि नैबेसिम फैयो आरो दाथ' आरो गैया नालाय नै लांदां फोथार आरो एकदम गेलेनो खारनो लं जाम्प बारनो मा बारनो बिराद मोजांथारसै आरो थ' गाखोदो ओमफ्राय रिक्सायाबो थाग थि सोरखौबा दोननानै फैगोनसैलायनो 10-15 मिनिट नांगोन एसेयावनो फटाफट गाखोखादो ज' जाय ज' थौ मादै गाखोला दे होमबालाय थां आमायजों गाखोयो दे आं बैयाव नेनोसै आंबो जा मेंबाय आंहासो नाव सलायनाय थांबाथां मेंबाय आरोना गुगागा मा होनना बुंनो एसे गिस्रानायबो दं नालाय बे गिस्रानायानो मेंहोयो आंखौ माने थांदो हा जानो जाबावबाय थिन नुबावबाय हनै खनायाव जोंनो दिनै सेस बिसोरखौ साननैनि लाब खालामना गालांजोबसिगोन फै दै लोंनो फै ना बेयाव जिरायनो लोंसो फैदो फै लोंखादो दै लोंनानै गाखोहैदो थां जेलि गैयाथ' आनो ओइ जेलि लाखायाखै जाजोब्बाय बिनानावखौ पात्ता मोनाखै गाखो एसे बहायनोसै बेयाव आरनै दंबावसो सेराव भगबान बेयाव थानो हागोन जोङो बे हाजोनिफ्राय ना बिफा है हाथारलां गोदो सिखिरि खिलिब थेबोमोनहाय नै दा बियानै फिसानोखौ एसे थेबफिनसां नों थेबनो मोनाखै हो मादै सिखिरि खिलिबखौ दखाननि दखान दंमोन मालाय आगोलाव सिखिरि खिलिबा बिसो लाजोबो खोमा दखाननिखौ मोजांखौ आं लाग्रोजोबखायो अयथासारसो नै मिनिथावथावनो मोजांलैहाय मा खानाया बाथारनाय खालि जानाय आनै नङा मादैसो आं जाथ'ला नोंखौसो लाखाय खोमाहाय खेवसो थिनदोंदां नों मानो बिदि बिमा दे बुजिया मेंबायहाय आंखौ आं नैबे नानि गैयाबो गाखोलांगौमोन आङो दा आं दा बारा ओंखाम उखैनानै ओंखामा बुरजा जाफ्लांगोन नोंसोर गाखोना फै साथामजों बैसो गाखोना फैथां मेंनाय मोनबाय आं आरो नैबे बाथा सिथा बेखौ लानानै बहा गाखोनायालाय गाखोनांगौमोन एसे उदैफ्रा हजम जानायनि रोमै बेसेबांबा गोजौ गाखोलांनानै ओंखारबोफिनबावबायसो साथामजों हालांथारदोंथ' बिसोरो बाप्पावै गोजौनि बबेबा लांदांसिम गाखोलांथारदों ओइ राजाया 5 बोसोर ना 6 बोसोरावनो 5 बोसोरल'खासो मोनदां बावखुंग्रिखौ गाखोनानै फैखांखाबाय ओंखायनो आरो बिनानावाबोथ' एकदम गाखोनो आवगायनाय दे मेंगुलायबाय नामा हे थ'दो दाख्लैनि नै फुजानि खेसि जानाय मा जानाय गारग्रा जायगा लाबोखादों माबा थेला मा होनो गारि डास्टबिननि ओमफ्राय थेवबाबो नै मानसिफोरखौ मा बुंनो आरो सुबिदा मोनबाबो बिदिनोसै खम जारला बाप्पा ओइ बाबा माथो मानसिफ्रा फैदो आं बेजों लोगोसे ब्लग्सखौ दोनथ'नोसै सुनाफोर जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय रिक्सायाबो दाबो सफैया लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय बिहा मेंग्रुरुनो आं दा बेहाय दुम टान मोनसे ब्लग्स बानायलांसै आङो माबा रिल्स थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय